executive member, all EM sir, all respected person, Dhimaji district ni रायजो-राजा नोंथांमोनखौ आंनि मान बावबाय आरो नोंथांमोना दिनै 15 आगस्ट हेपि अमृत महोत्सव डे बिखौ गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो आं दिनै बहुत गोजोननाय मोनदों नोंथांमोना आंखौ लोगोसे आंनि लोगोफोरखौ आबुं आरो आद्याश्रीखौ नोंथांमोना बरायबाय बिनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोनाखौ एसां भट होनानै जोंनि डिआइटि लिटिल मास्टारनि विनार बनायबाय बिनि थाखाय आं फिन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावहरबाय गोजोन्थों थेंक इउ।